नमस्कार दिनै आङो नैबे थांनाय 1 मार्चआव जे गुवाहाटी महामान्य हाइकर्टआ जे नबल कुमार सरनियानि PIL केसनि एगेन्स्टै जे राय होदों बे राय होनायनि सायाव माखासे क्लियरेसन रायजोनि सिगाङाव होनो सानदों। दा बे 1 मार्चआव हाइकर्टनि अर्डार भार्डिक्ट बेवहाय 2009 आरो 2018 नि जेनाखि गभर्नमेन्ट नटिफिकेशनमोन बे नटिफिकेशनखौ उइथड्र खालामदों मानि सरनिया कसारिफोरनो शिड्यूल ट्राइब प्लेन सार्टिफिकेट होनाय खामानिखौ बन्द खालामबाय उइथड्र खालामबाय। अर्थात बेखिनि पिरियडनि गेजेरावनो हिरा सरनियानि सार्टिफिकेटआबो इस्यु जादोंमोन 2011 सनाव। गतिके सार्टिफिकेट होनायनि अर्डारानो इस्यु जानाय बिनि मिनिङा सार्टिफिकेटआ उइथड्र जाबाय होननाय जायो। दा बे हिसाबै बेयो जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे देरहासारनायनि हाबा जादों। नाथाय बे देरहासारनाया गुवाहाटी महामान्य हाइकर्टनि बे रायआ बारा स्ट्रं जायाखै, बारा गोरा जायाखै। दा उइथड्र खालामनायजों इनडाइरेक्टलि जेसेबां सरनियाफोरनो ST प्लेन सार्टिफिकेट होदों बेखिनिया जे इनभेलिड जाबाय बे खोथाखौ बुंनो एसे बाखि थादों। जायनि फलाव नबल कुमार सरनियाखौ दानिया बियो MP पदनिफ्राय हगारनांसिगोन, बियो MP जानो मोननाय नंला बे साननाया माने जों सानजोबनो हाया। मानोना बिथांनि सार्टिफिकेटखौ दाबो डाइरेक्टलि केन्सेल खालामनाय जायाखै। दा जोंहा ट्राइबेल माहारिहा बा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ एबा ट्राइबेल संघफ्रा मोनसे खामानि दंबावो जे बे रायखौ जिहेतुके जे पिरियडआव सरनिया कसारिफोरखौ ST सार्टिफिकेट होनायनि जेनाखि अर्डारमोन बेखौ उइथड्र खालामबाय। जिहेतुके नंखायनो आगोलाव बे पिरियडआव जेसेबां ST प्लेन सार्टिफिकेट सरनियाफोरनो होदों बे गासिबो केन्सेल जाजोबनांगौ। आरो बे खोथाखौ दा WPTNBC डिपार्टमेन्ट एबा ट्राइबेल एफेयार्सनि डिपार्टमेन्टआव जों दा बे हाइकर्टनि अर्डारखौ पार्टिखौ लानानै दाबि जनायनांसिगौ जे जिहेतुके सरनिया कसारिफोरनो ST सार्टिफिकेट होनायनि पावारखौ उठायबाय। गतिके बे पिरियडआव जेसेबां सरनिया कसारि ST सार्टिफिकेट इस्यु खालामनाय जादों बे बातिल थांनांगौ, इनभेलिड जानांगौ। आरो बे इनभेलिड खोथाखौ WPTNBC आथिखालाव जायखौ ट्राइबेल एफेयार्स होननानै मिथियो बिथांमोनहा बेखौ माने अर्डार जारि खालामनांगौ। अब्लासो नब सरनियानि बै MP खौ जोङो होखारनो हागोन। नङाब्ला बेखिनि अर्डारजों जोङो बिथांखौ होखारनो हाया। जायनि फलाव नब सरनिया बुंदों स्टेटमेन्टआव गावनि बाइटआव जे नब सरनियानि नम एदाल लराबो नुवारे खोमोनदोंसिबो मावहोनो हाया दुग्गाङै बुंदों। खारन नब सरनियाजोंबो उकिल दं, मानसि दं जे बे अर्डारा इसेबां स्ट्रं नङा जे नब सरनियानि MP पदखौ खारिज खालामनो। नंखायनो सेकेन्ड जोंहा ट्राइबेल संघ बा जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा एनादार गुबुन मोनसे जुजिबावनांगौ जानानै फैदों। दा दिनै नब सरनियानो माब्रैहाय माने कास्ट सार्टिफिकेट प्लेन शिड्यूल ट्राइब प्लेन होननानै माब्रै बे तामुलपुरनि साब डिभिजननि जेनाखि ट्राइबेल संघनि जेनाखि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा मानो इस्यु खालामो? 1 नम्बर गोरोन्थिया बिथांनि जादों। मानो सरनियाफ्रा भारतनि संबिधानाव शिड्यूल ट्राइब प्लेन नटिफाइड जेनाखि कमिउनिटि बे कमिउनिटिनि लिस्टआव सरनिया गैया। नंखायनो सरनियाफ्रा शिड्यूल ट्राइब सार्टिफिकेट जिबनाव मोननो हाया, मोननायनि मोनथायफ्रा गैया। अब्लाबो बेखौ मिथिसेयाव बै मानसिफ्रा माब्रै होआ बे गोरोन्थि जादों। 2014 आवबो महामान्य हाइकर्टआ अलरेडि होखादोंमोन 2014 आव जे सरनिया जिहेतुके भारतनि संबिजितनि नटिफाइड कमिउनिटि नङा, नंखायनो बिसोरनो होनो मोना होननानै 2014 आवनो अर्डारखौ होखादोंमोन। दा बे हिसाबै 2014 नि उनावहाय बे नब सरनियानि बे शिड्यूल ट्राइब सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौमोन, नाथाय खालामाखै। दा बे खालामैनि जाउनाव जोंना दावराव देख्रेब नार्जारि बिथांजों लोगोसे जनकलाल बसुमतारी बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथांमोनहा 2018 आव मोनसे PIL केस होदोंमोन। बे PIL केसनि एगेन्स्टै नब कुमार सरनियानि शिड्यूल ट्राइब सार्टिफिकेटआ शिड्यूल ट्राइब प्लेन सार्टिफिकेटआ भुवा होननानै
अबैध होननानै बिथांमोना केस होदोंमोन नाथाय बे केसनि सायावबो जोंखौ ट्राइबेल माहारिखौ साप्रेस खालामनानै हाइकर्ट मानगोनां हाइकर्टआ जेबो राय होआखैमोन नाथाय 2019आव आरोबाव बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि जनरल बसुमतारी दावराव देख्रेब नार्जारी बिथांमोनहा आरोबाव 2019आव मोनसे सेकेन्ड टाइम PIL होदों 2019 बे केस मथेसो नै दा बे रायखौ जोङो मोनदों जाय रायानाखि बांद्राय स्ट्रं जायाखै दिनै जोंनि गोबां रायजो राजाया नबसरनियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय बेनि MP पदआ बायसिगोन होननानै रंजादों नाथाय बे राया बेबादि एसेबां जोंखौ रंजानो होआखै खालि 2009 निफ्राय 2018 नि जेनाखि मोननै अर्डारनि दारै बेफोर सार्टिफिकेटखौ उथायनायल' होदों बे उथायनायनि जेनाखि अर्डार बेखौ उइथड्र खालामदों दा बे हिसाबै डाइरेक्ट केन्सेल जायाखै दा बेखायनो जोङो बांद्रायबो रंजानो हाया दा नबसरनियाया मानो ट्राइबेल सार्टिफिकेट मोना नबसरनियाया ट्राइबेल ST प्लेन एबा शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेटखौ मोनो जुदि बियो बर' कसारी श्रेणीनि मानसिबासो दा नबसरनियानि गोदोनि नामा टाइटेला देखा आरो बिनि बिफाया लक्ष्मीकान्त दास आरो बिमाया दीपाली दास आरो बिसोरनि NRC नि रेकर्ड हा हुनि रेकर्डआव बिसोरखौ दास एसामिस आरो बहाबा कस सुरु कस लिरनाय दं दा बे सुरु कसानो जा दासानो जा देखायानो जा कलितानो जा बेबादि टाइटेल बेबादि जातिनि बेकग्राउन्ड बेनिफ्राय फैनाय सरनिया मानसिया मालाबाबो मा मोननो हाया शिड्युल ट्राइब प्लेन सार्टिफिकेट मोननो हाया दा बे मोनसे बिराद माने इलिगेल खामानि जानानै थांदों जाय इलिगेल खामानिनि जोङो दिनैसिमबो मोजां राय मोनाखै केस होसेयावबो दा बर' जाति ट्राइबेल मानसिफोरखौ बेबादिनो थगायथुसि दोनो दा दिनैहाय 2019 नि PIL नि केसआवसो बिथांमोनहा WPT डिपार्टमेन्टखौ श'कज नटिस खालामहरबाय जे बबे ग्राउन्डआव माने नब कुमार सरनियानो ST होआमोन नुबाय जे ओरैबायदि 2009 2018 बेफोरबायदियाव बेबायदि अर्डार दं बिदिखाय जों होदों दानिया बिथां WPT नि अफिसारफ्रा इलिगेलाव गोलैबाय होनो हायैखौ बोरै होआ हा दा बे हिसाबैसो बेखौ गिनानै 2000 नैबे दाखालि थांनाय 28 फेब्रुवारियाव बिथांमोनहा आगोलनि जेनाखि 2009 आरो 2018 नि बे ST प्लेन सार्टिफिकेट होनायनि जेनाखि पावार ट्राइबेल संघफोरनो हरदोंमोन बे अर्डारखौ बिथांमोनहा बोखांदों बेखौ बोखांनानै लानाय लोगो लोगोनो बे हिरा सरनिया बा गुबुन सरनिया मानसिफ्रा बे पिरियडआव जाय सार्टिफिकेट लादों बे सार्टिफिकेटआ माने इनभेलिड जानायनि लामायाव फैयो दा बे जोंनि मोनसे देरहासारनाय जादों आरो बे देरहासारनायनि थाखाय जोङो जाय बिथांमोनहा बे PIL खौ होनानै बे पर्यायाव लाबोनो हादों दावराव देख्रेब नार्जारी बा जनरल बसुमतारी बिथांमोनखौ जों साबायखर बावगोन निश्चय मानोना मोनसे स्टेप बिथांमोनहा जोंखौ आवगायहोबाय बा आवगायहोनायनि थाखाय हाहोनायनि थाखाय बिथांमोनखौ जोङो गोसो सिंनिफ्राय बयबो साबायखर बावनांगोन आरो बेजों लोगोसे दाजे आरो जुजिबावनांगौ दं जुजिबावनांगौआ बेनो बे हाइकर्ट अर्डारखौ लानानै WPT and BC डिपार्टमेन्ट एबा ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआव जोङो दाबि जनायबावनांगोन जे हाइकर्टनि बे भार्डिक्ट मथे बिसोरनि जेसेबां 2009 निफ्राय दिनैसिम सरनियाफोरनो जेसेबां ST प्लेन सार्टिफिकेट होदों बेखौ इनभेलिड डिक्लेयार होहोनो जों हाबावनांगौ होनो थाखाय जोङो दाबि जनायबावनांगौ बेनि थाखाय जोङो आरोबाव साखाफारा जानानै आरो जुजिबावनांगोन जेब्लासिमनाखि जोङो बे 2009 निफ्राय दिनैसिमनि गेजेराव सरनियाफोरनो सार्टिफिकेटखौ उथायहोनो हाया ततदिन जोङो देरहासारफुंनाय नङा दा बेनिखायनो गासिबो ट्राइबेल माहारिखौ ज' जानानै बे आद्रा थानाय खामानिखौ मावफुंनो थाखाय आङो बयखौबो खावलायो।